खुलुमबाय स्टुडियोआव दं आंखिलिकां ब्रह्म फिन आरोबाव बिपिएफ दलनि गेदेर खहा बिपिएफ दलजों लोगोसे गुबुन गुबुन दलनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जइन जादों। बिपिएफ दलनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जइन सानफा एफा बिपिएफ दलनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जइन जागासिनो 2025 मायथाइनि बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो दलोआनो गाव गावनि दलोखौ गोख्रों खालामनायखौ बे समाव नुनो मोनगासिनो दं। गुबुन गुबुन दलनि सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जइन जानायखौ जों नुनो मोनगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो 14 नं चिरांदुवार समिस्थिनि सिङाव थानाय देवस्रि बिसिडिसिनि बेन्दोंआव महनपुर गामिनि 27 नखरफ्रा इउपिपिएल दलाव जइन जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दलनि गोबां मोजां हाबा मावनाय आरो जौगानायखौ मोजां मोननानै बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों 14 नं चिरांदुवार समिस्थिनि सिङाव थानाय देवस्रि बिसिडिसिनि बेन्दोंआव महनपुर गामिनि 27 नखरफ्रा इउपिपिएल दलाव जइन जादों। सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव देवस्रि बिसिडिसिनि सिङाव महनपुर होननाय मोनसे गामियाव दिनै 27टा नखरा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल दलाव जइन जाफैबाय। खोब गोजोननाय मोनदों मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारनि जा सोलायनाय लाबोनाय बेखौ मानसिफ्रा सिमां होननानै सानदोंमोन दिनै मोगथाङाव क्लियार जाबाय। गतिके बेनिख्रुइ साबसिन पलिटिशियानफोरा रायजोनि खामानि मावनो मोनब्ला मावनानै गोजोन होनाय खालामनो हायोब्ला गोजोननाय मोनो। बेनिख्रुइ साबसिन थासारि शान्ति खौसेथि जौगाथाय लाबोनो हाथावना बुब्लि जों मोननाय होननानै आं सानो। नाथाय माखासे बेलायाव दासिमबो अपोजिसननि मानसिफ्रा बिपिएफनि मानसिफ्रा दासिमबो जौगानानै खामानिखौ मावनो हायाखै आरो बेराफारसे आं मोनसेल' एग्जाम्पल होनो नागिरदों। थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया जेसेबां खामानि मावदों बेनिनो 2900 crore लायबिलिटिस फैसा होनो थादों। अर्थात बे 2900 crore खामानिखौ कन्ट्रेक्टरफोरा गावसिनि सिपिजोंसो मावदों, हाग्रामानि फैसाजों मावाखै। दानिया बे 17 बोसोरनि खोन्था 2900 crore दानिया जोङो बोसोरब्रै जायाखै, बोसोरथाम जोब्बाय, बोसोरब्रैयाव हाबगासिनो दं। डिसेम्बरनि 15 तारिख फैबाय बोसोरब्रै जागोन। बे बोसोरब्रैनि गेजेराव जोङो 1200 किल'मिटार ब्लेक टपिं खामानि मावो। डेभेलपमेन्ट होनोब्ला मानसिफ्रा लामाखौल' बुङो नङा होमबा? एडुकेसनेल डेभेलपमेन्ट, ससियेल आपग्रेडेसन, ओमफ्राय फिस मेनटेनेन्स, बेनिफ्राय फिस बिल्डिं, आन्डारस्टेन्डिं, बेफोरखौथ' जों बिल्डिं खालामनो हादों। जोंनि गेजेरावहाय माने बुजाफोरा गोरोबलायनाया माने 100% क्लियार जाबाय। आगोलनि समाव बेयो गैयामोन। बेफोरनोथ' डेभेलपमेन्टनि मोनसे पार्ट। दा मोनसे बुस्थुखौ जों डेभेलप खालामनो हायाखै। हाग्रामानि समनि बायदि बखिनाय होनगोन मानसिफ्रा, बै समावहाय जेरै जोंनि गेजेराव बायदिसिना जालायदोंमोन, सैलायै सृष्टि जादोंमोन, अनागारि आखुथाया बारा जादोंमोन, बेफोर बुस्थुखौ जों डेभेलपमेन्ट खालामाखै। बेखौ जोङो डिक्रिससो खालामदों, माने जिर' टलारेन्स खालामनोसो जों नाजागासिनो दङ। डिफारेन्सआ बेनो। जोङो 1,20,000 भट मोननायनि सम्भाबना दं दिनैनि हिसाबाव। 1 लाखनि बारा मोनगोन। थांनाय एमएलएआव जोङो 96,000 मोनदोंमोन, देग्लाय 1,20,000 मोननायनि सम्भाबना दङ। आरो बियो ओरैबायदि रोखा, दा अपोजिसनफ्रा नैबे बाइ इलेक्सनावहाय केन्डिडेट होनोनो गिनाय मोननानै दङ। बे रिजाल्टआ जोंनाव फैगासिनो, मेसेजआ जोंनाव যোগদান হৈ মনটো কেনেকুৱা লাগিছে? মোক ভাল লাগিছে। আজি ৰাস্তা ভাল হৈ আছে আৰু চব আমি বিপিএলৰ লগত ভাল পাইছে আৰু কিবা মাটি থাকি ঠিক আৰু আজি কোৱা হৈছে আমি কাৰিণেৰ কিবা যাতে এইটো সোনকালে দিব। ৰাস্তা ঘাট ভালে হৈ আছে। আমি বিপিএলৰ লগতে আমি যাম। আগৰ আপুনি কি দলত আছিল? দলত মানে এই যে যিটো আমাক
বিপিএল আছিল এতিয়া বিপিএল এৰি এইটোলৈ আহিলে নাই কেনেকুৱা লাগিছে এলা ভাল লাগিছে মোৰ ভাল লাগিছে ভাল লাগিছে